बा बिराद मोजांलै सिनारियावसो नुयोमोन जों बेखौ पिक्साराव दायो खाथियाव नुफैबाय आं नै एकदम नै बेनिफ्राय नाव गाखोसिगोन जों नाव फिसा फिसा 500 थाखानि नाव बे हाजोआव गेलेनायसिगोन जोंबो एसे माबायदि मोनो रायजोफ्रा नायलांबाय थादों जों गेलेनायखौ नैबाव नाव गाखोनो नागिरदों जों फैबाय मोनसिगोन नावखौ बेयावनो गाखोसिगोन जों दिनै थासा बेनो Mabanisnya. Oh ya mau apa pun nih, apa pun nih. नैबे गुदुङाव हाबसिगोनलै जों रायजोफोर नायबाय था नै जोंना सिंगारा माबानिसो थाइलेण्डनि नङा भियेटनामनिसो नै सिङाव मा दंलै गुदुङाव हाबथारनोसै जों गुदुङाव नै फट' फट' लानो होदों नै मोजांथार नै फट'आ माबाया गुदुङा या फट' भिडिअ गावखौ लाहोहरदोलै दे फुरा सिङाव मोजांथार गित खनबावबायलै जोंना फुरा गित खनबाय नै भियेटनामनि अन्थाइफ्रा नै अन्थाइसो जेबो गैया हाथ' नङा बेयो फुरा अन्थाइ गोजा नै बारनबोबायलै जों बिथिं ग्राउन्ड लामा गैला जेरैबो ग्राउन्डसो नै मोजां बिराद मोजां जायगाया टिम मोनसे फैगासिनो दं मोननै मोनथाम टिम प्लास गैला बैजों थांनांगोन दा थांना बर' रोंगोलै बेबो नै जोंना गारि सालायग्राया बेखौ नायफैयो आरो मिथिबाय मोजांथार नै এটা আমাক কিবা নিব বেম্বু কিবা নিব
foto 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 foto